राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ दिनै बरायदों। जर'खायै HS आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौबो दिनै बरायदों। आरो बे हाबाफारियाव आङो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोबा थांनाय गोलाव समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि जावरिखांनाय लाबोनो थांखि लानानै 2006 मायथाइनिफ्राय जागायजेननानै दिनैसिमहालागै बर'फोरनि गेजेराव मोजां फरायसा जोनोम जाहोनो थाखाय गोबां नाजाबोदों। आरो बे नाजाबोनायाव दिनै 2006 मायथाइयाव 66 साल' बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिसार सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानायनि बिबाङा दिनै बांबोनायखौ जों नुनो मोनबाय। आरो दिनै 2006 मायथाइनि दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि गिदिर थांखि लानानै आनजाद जयै खामानि मावबोआमोनब्ला दिनै बर' बिजोंजों फरायनानै फरायसाफोरा 2000निख्रुइबो बांसिन सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाया दिनै जाफैनाय नङामोन। बियो साननो हाथावै मोनसे बाथ्रामोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफाद, धोरोमारि आफादफोरा एबा गोबां क्लाब आरो गामिफोराबो दिनैनि थारिखआव बेबायदिनो सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय एबा गासै रोखोमनि बादायलु आनजादफोराव उथ्रिसार जानो हानायफोरखौ बरायनाय जों नुनो मोनदों। आरो बियो बर' हारिनि थाखाय मोजां मोनसे लैखोन, मोजां मोनसे थासारि। आरो बेबायदिनो उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय बे खामानिखौ मावलांबाय थानो हायोबा दिनै जिबायदि जोङो रिजाल्ट मोनदों, दिनै जिबायदि जोङो फिथाइ मोननो हादों, बेनिख्रुइबो फैबाय थानाय समाव साबसिन फिथाइ मोनगोन, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो फोथायनाय दङ। जाय फरायसाफ्रा दिनै बरायजाबाय बे फरायसाफ्रा बेखौनो बिराद गिदिर मोनसे बरायजानाय खामानि आरो बेनो जोंनि जोबथा बरायजानाय, बे साननायखौ मालाबाबो लाबोनो नाङा। बिसोरो दिनै साननांगोन दिनैनि बे गोथार हाबाफारियाव दख'रा आफादजों बरायजानाय मोननाया बिथांमोननि भाग्य एबा खाफालनि खोथा आरो बेखौ बिथांमोना गोब्राब नाजानायनि गेजेरजों मोनफुंनो हादों। आरो फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ बांसिन खस्थ' खालामनानै, बेनिख्रुइ बांसिन गोसो होना फरायनानै आरोबाव रिजाल्टखौ साबसिन खालामजानानै बरायजानायनि जि मोनसे सिन्था, जि मोनसे सान्थौ, जि साननाय, बेखौ बिथांमोना गोरबोआव बजबना लानांगोन। आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेखौनो खावलायनो लुबैदों, बेखौनो जोङो बुंगोन फैबाय थानाय समाव आरोबाव बांसिन गोसो होना फरायनानै गावनि लानाय थांखियाव जेरैखि जाया बिथांमोना जाहाथे जाफुंसारहैनो हायो। आरो बिमा बिफाजों लोगोसे ओनसोलाव थानाय बायदि बायदि आफादफोराबो बेबायदि थुलुंगा होनायजों लोगोसे इसोराबो जुदि बिथांमोननो बोर बानसा आरो गाहाम देहानि थाखाय बोर सारस्रियोबा बिथांमोननि लानाय थांखिया अराय सम जाफुंसारगोन। आरो बे गासैबो जाफुंसारनायनि गुदियाव गावनो जानांगोन। फरायसाया जुदि मोजाङै फरायाबा दिथागिरिया गोसो जाबा जानाय नङा, फरायसाया जुदि मोजाङै फरायाबा फोरोंगिरिया गोसो जाबा जानाय नङा, फरायसाया जुदि मोजां फरायाबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि नाजानायाबो फेलें जागोन। बेनिखायनो 75 जौखोन्दोआनो फरायसानि सायाव सोनारगोन आरो 25 जौखोन्दोआल'सो फरायसालि दिथागिरि आरो फोरोंगिरिफोरनि सायाव सोनारगोन। दा बेनिखायनो बांसिन गोसो होनानै फरायनांगौ बिबाना जाबाय फरायसानि। आरो फरायसाफोरखौ जों बेखौनो बुंगोन जे दिनै जिबायदि रिजाल्ट खालामबाय, दिनै जिबायदि रिजाल्ट खालामनानै बरायजाबाय, उननि समाव बेनिख्रुइ साबसिन गोसो होना फरायनानै मोजांसिन रिजाल्ट खालामनानै बरायजाबावनो बिथांमोना थुलुंगाखांनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा फेल जानानै थानाय फरायसाफोरखौ बरायनायनिबो माखासे हाबाफारिफोर लायो। दा राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो फैबाय थानाय समाव बै फेल जानानै थानाय बा गोग्लैसोनानै थानाय जाय फरायसाफोर बिथांमोना मा थासारियाव फरायदोंमोन, मा जाहोनाव बिथांमोना फेल जानो गोनां जाखो, बेखौ बुजिनानै बिथांमोनजों रायलायनानै सावरायलायनानै बिथांमोननोबो जाहाथे गोदान मोनसे सिन्था, गोदान मोनसे सान्थौ गोसो गोरबोआव लाबोनानै होफैनो हायो, बेनि थाखाय खामानि मावनांगौ दङ। मानो होननानै बुङोबा दिनै जिखिनि बिबाङा उथ्रिसार जाबाय बेनिख्रुइबो बांसिन फरायसाफ्रानो फेल जानानै दङ। दा बै फेल जानाय बांसिन बिबांनि अनजिमानि फरायसाफोरखौ नागारनानै बर' हारिया मालाबाबो गेरेमसा जानाय नङा। दा बर' माहारिखौ जुदि गेरेमसा महरै गायसननो लुबैदोंब्ला, गायसननो जुदि थांखि लादोंब्ला बै फेल जानाय गासै फरायसाफोरखौ जों ज' खालामनानै बिथांमोननि थाखायबो जोङो माखासे राहाफारि, माखासे बेबस्था जों खालामनानै होनो हानांगोन। आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा खालामबोबाय थादों। राङापारा दख'रा आफादाबो जाहाथे फैबाय थानाय समाव बेनि थाखाय हाबाफारि लायो आरो बै फेल जानानै थानाय फरायसाफोरखौबो आंगो साननानै हारिनिनो मोनसे जौगासारनांगौनि मोनसे बाहागो होननानै लानानै जाहाथे फैबाय थानाय समाव खामानि मावो, बेखौ आं दख'रा आफादखौ खावलायनाय जाबाय।